खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर आं दिनैहाय ओरैबायदि मोनसे भिडिअ लाबोदों जायखौहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय 35 बोसोरनि उननिफ्रायसो गोदान सरकारावहाय दिन्थिनो हानाय। रायजोफोर जोङो नैबे भिडिअखौ नुबाय 1988 मायथाइनि 25-26 जानुवारियाव जानाय मोनसे बुंखा होननाय गामिनि जानाय जाथाय होननानै जों मिथिनो मोन्दों। बेयावहाय गासै 10 जन आइजोफ्रा जिनाहारि खालामजादोंमोन होननानै जों मिथिनो मोन्दों। नाथाय बै समावहाय जेब्लानाखि आबसु आन्दलन जादोंमोन अब्लानिफ्राय लानानै दासिमहालागै 35 बोसोर जाबाय रायजोफोर, 35 इयार्स। नाथाय बिनि गेजेरावनो 17 बोसोर 17 इयार्सआ BPFआ रायजो सालायबाय। नाथाय बै रायजो सालायनाय समावहाय दावराव देख्रेबमोन बायदि मानसिया बे जानाय जाथायखौ लानानै मानो बिथांमोना गोसोखाङाखै? बैसोरबायदि दुखुथिया आइजोफोरखौ दावराव देख्रेबमोन बायदिया BPF सालायनाय समावहाय BPF सरखार दानाय समाव मानो बिथांमोना स्टेटमेन्ट होआखै आरो बिथांमोना मानो बैसोरनि मोननांगौ जि न्याय बेखौहाय लाबोनो हायाखै? दासो UPPL सरखार दानायनि थाखाय बिथांमोना बेफोरबायदि स्टेटमेन्टखौ मानो लाबोखो? लाजिथावना, लाजिनो रोंनांगौ बिसोरो। रायजो राजानोहाय दायनिगिरि दिन्थिनो थाखायसो UPPLखौहाय दायनिगिरि खालामनो थाखायसो बे भिडिअखौ दावराव देख्रेबमा लाबोदों रायजोफोर, बिनि अनगा जेबो नङा। स' रायजोफोर 17 बोसोराव बिथांमोना बैसोरनि न्यायखौथ' मावफुंनो हागौमोन। बिथांमोना मोनसे गोसोखां नेरसोन बिथांमोननि थाखाय बानायनानै दोननो हायोमोन। नाथाय मानो बानायाखै रायजो? दिनै जोङो नुनो मोन्दों UPPL सरकारा 3 बोसोर जाबाय। नाथाय गोबां मानसियानो 3 बोसोर जादों होननानैहाय जोङो बुंदोंब्लाबो UPPL गभर्नमेन्टआ 1 बोसोरल' रायजो सालायनो मोन्दों रायजो। दासिमबो बिथांमोना 1 बोसोरल' रायजोआवहाय मावनो खाबु मोन्दों। मानोना बै समावहाय COVID-19 कर'ना भाइरासनि थाखाय बिथांमोना खामानिखौ मावनो हायाखै। बेनिखायनो बिथांमोना 2 बोसोरखौ ओरैनो समायखौहाय बारग'होनो गोनां जादों। अब्लाबो जायफ्रा BPFजों सापर्ट खालामदों बिथांमोना बुजिनो रोङा रायजो। बिसोरो UPPLनि एगेन्स्ट हिसाबै माब्लाबाबो बुजिनो रोङा। जाय बिथांमोना BPFखौहाय सापर्ट खालामदों, BPFखौ मोजां मोनदों, बैसोरबायदि बिथाङा नै बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोना नायनानै लादो। बेफोरबायदि खामानि मावनानै होयोब्लासो जोंनि बर' रायजो राजानि BPF सापर्टार बिथांमोना मोजां मोनो। आखाइ आखाइ रां होनानै होब्लासो मोजां मोनो रायजो। स' रायजोफोर आरोबाव मोनसे खोथाखौ बुंनो गोनां, ओरैबायदि दुखुनांथाव 17 बोसोर सरखार सालायबाय BPF गभर्नमेन्टआ, नाथाय बिथांमोना माब्लाबाबो हानि लेखा, हानि रेजिस्टार लेखा राननानै होनायखौहाय आङो नुबोआखैमोन। बिथांमोना होनो हागौमोन, मोननांगौ राइट दंखायो, मोनथाय दंखायो होननानै बुंदों सासे देरहासार बसुमतारिया। बिथाङा जुदि राइट दंखायो होनना मिथिखायोमोनब्ला, मोननांगौ होननानैहाय मिथिखायोमोनब्ला, होथारनांगौ होननानै सानखादोंमोनब्ला मानो 17 बोसोरसिमहालागैबो बिथांमोना होनो हायाखै? दिनैहाय UPPL सरकारा 2 बोसोर 3 बोसोर जाबाय होननानै बुंदों। 1 बोसोरनि गेजेरावनो माब्रै बे हानि रेजिस्टार लेखाखौ मावफुंनानै होनो हाखो रायजो राजानि सिगाङाव? नोंथांमोना नायनो हागोन रायजोफोर, नैबे सावगारियाव होनाय हानि लिस्टआ बेसेबां हा दिनैहाय रायजो राजानि थाखाय रेजिस्टार खालामनानै होदों। अब्ला BPF गभर्नमेन्टआ मा मावा? दिनै आरोबाव जोङो मोनसे भिडिअखौ नुनो मोनबावदों। हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारआ दिनैहाय बेखेवनानै होनायखौ जों न' बाथामालि होननाय गामि, चिरां जिल्लानि सिङाव थानाय न' बाथामालियावहाय मोनसे लामा, बेवहाय मावफुंनानैहाय होनो हानायनि थाखाय रायजो राजाया गोजोननायखौ फोरमायदों। अब्ला BPF सरकारा गामि गोथौआवहाय रायजो राजानि थाखाय बेफोरबायदि लामाखौहाय बानायनानै होबोयोमोनब्ला सिगांनिफ्रायनो अनसायजानायखौ मोनगौमोन, सरकार बायनाय नङामोन। दिनैहाय BPF सरकारा रायजो राजानि थाखाय मोजांखौ हास्थायैनि थाखायनो सरकारा बायदों।
बेनिखायनो BPF जेननो गोनां जादों रायजोफोर। दिनै रायजो राजा नोंथांमोना बुंनो हागौ BPF गासैखौबो मावदों होननानै, नाथाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआसो मावदों। बै समावहाय BPF सरकारा आलो गोजोनै रायजो सालायनो मोनदों। अब्लाबो बिथांमोना जोंनि बर' हारिनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जेबो मिथियाखै। हा हुखौहाय बिथांमोना बानायनानै होआखै। बिथांमोना हा हु बानायनानै होयैनि थाखायनो जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा हाग्रा सिफायनानै थानो गोनां जादों। बिथांमोना न' बां बुफायजानो गोनां जादों, इभिक्सन खालामजानो गोनां जादों। जुदि बिथांमोना गावसोर हाखौहाय आवग्रिनानै लायालासिनो बैफोरबायदि हा गैजायै मानसिफोरनोहाय जुदि रेजिस्टार गोनां हा बानायनानै होयोमोनब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेफोरबायदि सहायनांनाय नङामोन। लोगोफोर, जोंनि माखासे ससियेल मिडियायावहाय आरोबाव आं बिथांखौहाय नुनो मोनदों। बिथाङा जाय लामाखौहाय थांनानै ससियेल मिडियायाव हगारनानै हैदों, बेफोर लामाखौहाय दासिमबो जायाखै होननानै फोरमायहैदों। नोंथाङा जानो हागौ सासे बुरबक मानसि। नोंथाङा ससियेल मिडियायावहाय होथावना सासे बेक्ति नङा। नोंथांनि साननाया ओरैबायदि गाथिया आं सानो। नोंथाङा लाजिनो नांगौ बेफोरबायदि लामाखौहाय दिन्थिहैनो थाखाय। बै लामाखौहाय BPF सरकारा मानो मावाखै? 17 बोसोराव माब्रै बे लामाया हाब्रु जानानै थाखो? माब्रै बै दालाङा बायग्लि जिग्लि थाखो? नों बेखौ साननो गोनां। रायजोफोर, नोंसोरो भिडिअखौ नुबाय। दिनैहाय UPPLनि मावनाया जुदि मोजाङैनो सोलिलांबाय थायोब्ला, बे 5 बोसोरनि गेजेरावनो जुदि UPPLआ रायजो राजानि हास्थायनायखौ मावफुंनानै होयोब्ला, अब्ला फैगोन समावहाय BPF गभर्नमेन्टनि सालायनाय सरकारा जिर' जागोन होननानै आं सानो। जानो हागौ सोरबा BPFआव हाबनाय मानसिफ्रा BPFखौ नागारनानैहाय BJPआव थांगोन, आम आदमि पार्टियाव थांगोन, कंग्रेसआव थांगोन, BJPआव थांगोन। आं बेबायदि जागोनखौहाय नुहुरदों रायजोफोर। रायजोफोर, आं भिडिअखौ बेसेखिनिखौनो लानानै फैदोंमोन। जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। आरो जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला हाजासे लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामज्लायनानै होब्लानो जाबाय। जेन' उननि समावहाय बिनिफ्राय साबसिन भिडिअखौ आं लाबोनानै होफैनो हानाय बायदि। गोजोनथों रायजोफोर। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।